Another. Parasa, nangyangko, kasatadana. Ma. Nangyangko kasatada, ang banang kasadansi. Nasa bawsiga ng sarangko. Yan naman lang. Siya nga bidin ka. Binibong na ko kasi man na. Good night. Ari Parasa, nangyangko kasatadara. Not. Ari samjang kasatandira. Shirita. No, not into the. Hindi, bate. Ang ano ng karwa. Ari, nangkulasat ka pa dahil. Ang lay, nangkulasat sa tinanda. Nador siya sa tanggang. Iyo, maba. Ang bunga ba na? Besyo lang na ko siya pa siya na. Oh, hindi ba nangkulasat ka? Ang daw siya na. Pa, masangan ba nga? Not. Good night. Oh, acha. Seba, kasat na itong kaye. Kaya na to. Dong. Dong to ada. Nilay te, ang karbay bata. Nang nalo tanang ko nama. Ang nabudong ada. Ari pa? Mother. Oh, nanggo nama. Mother. Drama queen. Bang dedi. Ayo, aba. हाबायावलाय मा हारसिं जिरायबाय थाखोसै? हा जौसो लोंदोंना मादोंसै नोंलाय? आबा सोरां? गैला. आइ. माया गैला जाखो? जेबो गैलालै आइ. हा मानसियालाय जौसो लोंदोंदां? बोरो? आयु हा जौसो लोंमारदों गथ'आ? सोरखौ बेबायदि जौ फैना लामायाव जिरायबाय थानाय नुखो नों आबा? आयु हामा जाबावगोन नोंजोंबो. आं दुखुआनो हालालै आइ. मानि दुखु जाबाय थाखोसै नोंलाय? आइलै. आयु हामा जाखो आबा मानि गाबखो? जेबो गैलालै आइ. मा जामारदों आबा? मा जामारदों? बियो ना आइ. सोर आबा? हा? सोर? बियो ना आइ आंखौ थगायबाय आइ. हा सोर थगायखो आबा? बे हिन्जावा आइ. आयु नै आबा हामाथो जामारदों. सासेना हिन्जावा गोसो थोनाय दं आरो बिहाबा मा जालायखो? आं थानो बाबायलै आइ. नै आबा सोना हामा बेफोरबायदि बुंनो. थ' आबा न' सिङावथ'. रायलायनायाथ' रायलायखानाय नङा. थेवबो बुंनोसै आं. जौ लोंनायखौ गारदो सोरां. ओंखामखौथ' नों जाखानाय नङा. रुटि लाबोदां. आंजोंथ' रायलायखानाय नङा रायलायनायालाय. मोजां ना गासिबो? मोजांबाबो गाज्रिबाबो एखेसो. नोंलाय माथो सोलायला? जौ लोंनायखौ गारदो सोरां. मोजां मोनगोन आं. ओं र'. थाथ' सोरां. दा जादो रुटिया. जागोन दा नों? रायलायाना आंजों? आंनिथिं नाहरलाबो. दे. नेना थाथ'र'. नों आंनि जाखालानोबालाय नेथ'. आरेबा बाजै संनाय जानांगोन र'. मजा. आयै मानो बेयाव हारसिं जिरायबाय थाखो नोंलाय? जेबो नङा बिहामजो. ओमफ्राय आं माबा मोनसेसो बुंनो सानदोंमोन. देनाय बुंनाय आयै. बुंनायाबो मारै बुंनोसो जाबायहाय आङो. माने आयै? माथो नोंहा सोरबा गोसो थोनाय दङनो? हा?
बाथ्राफोरालाय नंगौना नङा जाखो? आइ सोर बुंनाय? सोर बुंनो माने आबायानो खिन्थादोंमोन आंनो। मा बर'साया खिन्थादों? औ, बाथ्रायालाय नंगौना नङा बिहामजो? नों सिरि, मानि बाथ्राया नंगौ? नाय बिहामजो, दानि जुगाव गैया नङा थाखायो बयनाबो, नाथाय दा नों हाबा जाबाय। सिगाङाव जि दङमोन जोब्बाय आरो। आं दा बेखौल' बुंनो लुगैयो, दा मोजाङै मोजांनो रायजो जालांदो। सिगाङाव दङमोनब्लाबो बे सिगांनि बाथ्रासै, आरो माथो बुंबावनो। मोजाङै मोजांल' आबाजों नोंजों रायजो जालांदो अनलायनानै। औ थांगोन। थाङा? दे दोनथ'लाय। मा गोदाव सोराव? नों अफिसाव थांनो मोना दिनै। थांहोखाया आं नोंखौ। मानोबा? आंखौ आइनो एरना खिन्थालायबावदों नामा नों? मा जानला मानला होननाय जादों बेलाय? आरे बा, बिदिबा आइनो मानोथो खिन्थानाय? मा खिन्थाया आंलाय? आंनि गोसो थोनाय दंना गैया बेखौ मानोथो खिन्थानाय नोंलाय? माखौबा? दं नालाय दं खिन्थाबाय। ना नोंखौ आइया रायदों? मिथिया आं जेबो। आइया माबाफोर बुंदोंबा आइम सरि। रायनायालाय रायाखै, बुजायदोंसो आंखौ। नंगौना? ओमफ्राय नोंलाय बुजिदोंना बुजियाखै? बाद दे बेफोरखौ। दा थांखा आरो अफिसाव। सिमां, दा गोजांबायनो हागौ। नों नैबे कम्बलखौ लाखादो। देलै जेबो नङा। दा हर गेजेराव नङाबा गोजाङोबा मा जानांगौ? आं बेवहायनो दोनखानोसै दे। दे होमबा उन्दुदो दे। रना, मानिथो आथुर? इयो आंजोंबो दसे रायलायदोब्रा। माखौबा? रायलाया होमबा नों आंजों? बिदि नङा दे। ओमफ्राय आंखौ मिस खालामदोंना खालामाखै? खालामा जायो सोरबा। आंथ' ना जि बुरजा मिस खालामखादों दा। इस, नंखायना नंगौबोथाय? आं मानो थगायनांगौ दिनै? मा थिक, थगायनोबो हागौ। मा होनखो नोङो? आइदि थोद जाम्बि, गावनि जानो गोनां फिसायखौ बेबायदि सोबाय। बाद दे आरो। मा जागोनलै नोंजोंबो? माखौबा? आं रायलायनो बाबाय। गुड नाइट। जुरि, मासे रागा दंलै बेनाव, आयु। एसे एसेखौनो बिराद दाय जायोलै मानसियानो। इयो दाना माथो गोजांहांबाय जुलि? आंथ' आबा नोंगुमैनो कम्बलखौ हैना फैखाबायमोन आङो। दा जि नांगौबा बिहरनो थिनदोंमोन आङो। गांनैयानो जागोन खोमा, आब' बांद्रायबो गोजाङा माथो। जानो आरो, लेपबो दंखायोमोन, आं होखाबायमोन। होमबालाय माथो? दे दा गाव नांगौबा बिहरखागोन बे। इयो ओमफ्राय माथो आंना हाबाया खाथि सफैथारबाय जुलि। आंथ' आब' गावहा आंखौ नागारलांनो बावथारला। होमबालाय नोंबो थुदो आंजों, नोंखौबो लांफानोसै आङो। डायलगाबो। आइया, हजोंहाय नोंगुमैनाव रावबो गैखायाना। आइजों आरो नोंगुमैजोंल'खासो। आंहा आइ आफाखौ गालांनो मोनो मा? नङाबा? दे उन्दुदो, गाबोन रायलायनोसै ना? नङाबा गाबोन फुङाव सिखारनो रोंनाय नङालाय। दे। आयौ गसाइ, उन्दुनोसैलै आङो। आंनि सिमांजों मोजां मोजां सिमां नुबा हामथारगौ। जुरि, जुरि, बाहेराव ओंखारबोगोन ना बोआ नोंलाय? नोंजों रायलायनो होनदों आं। जुरि, जुरि। इयो बायना सोरांसो नामा? आब', दाख्लै फैनाय आलासिसो नामा? बहा थाखुमाना दं नोंलाय?
रायज्लायनो होनदों आं ओंखारबो Iyo, empoweroleh mah मोनफैदों बेलाय आब' गोमायगोन नोंनावनो नोंखौ बेबायदि गाबज्रि फैबावबाय ओंखारबावाना नों iyo मा मोनखांदों बेलाय जौ फेनानैसो फैलायबाय नामा बेलाय जुरि फैबावाना नों थैबायलै जुरि आब' दाना मा खालामबावनो बेनोथ' जुरि जुरि सासे मा खालामबावनो गाबोन फैदो फैबाय बियो पावाराव जुरि नोंखौ मा खालामनांगौ जाखो आंजों रायज्लायनो होनदों बोरैबासो मोनबायलै आं जुरि पावाराव सोर गाबसिगोन जुरिखौलाय बाहेराव ओंखारबोगोन आबा नोंलाय जुरि सोरलै बेलाय जुरि होनदों आं नोंजों रायज्लायनो होनदों आं सोरलै बेलाय जुरि होनदों ना जुरिना सोरबा गोसथोनायसो दंबावो नामाब्रा जुरि होनदों लाबो दावथांना जारलासो जाबायगोनलै आङो